Hello everyone, good evening. गोबावनि उनावनो दिनै एसे लामायाव जिरायनानै बेरायनो नागिरलायबाय जों बेलासिनि दसे ओरैनो न'नि लामायाव जिरायनानै दङ। सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो सानबाबो जाया, लोगोफोर सोलाबा, खामानिफ्रानो टाइमखौनो मोना। लाबो आं खोबनो जायाखै। जोंना लामाया बेरायहैलायनोसै दसे, लामा गोदान बानायदों लोगोफोर, बेखौ नायहैलाबायनोसै। नायलांबाय थादो लोगोफोर, आंनि भिडिअखौ गोबावजों खेबसे नुजाफैलायबाय दिनै। फैसा गैया लोगोफोर, नै मेथाइ जाहैनो नागिरनाय, जोंना फैसायानो गैया। गोलैगोन मा? नै लोगोफोर, जोंनाबो लामाया जाहांबाय, हा होबाय नै जाहांबाय लामाया जोंना। गारफैदों दै होगासिनो। खस्थ' थांबाय, धुला बाला अन्थाइ, लामा गाज्रि जाहांबाय। नोंसोर दिंखिया खादोंदां ना? जाहांबायथ' ना बेवहाय लामाया मोजां बैलाय मा फैनाय नाय फैसा आं खालामाखैथ'। मा एसे बुरजा लाबोखो दिंखियाखौ, ओमफ्राय नै मालाय दिंखिया खाग्राफोरा नै, ओमफ्राय एथ' बुरजा जायो, बांद्रायबा आंनो एसे दे खारजोब्बाय दे लाजिनानै। नै बेवहाय मा होनो बेखौ? जोंना गारिया मेरलाथार, बायनोबा 50,000 गंसे। ओइ नै साबि दंखायो, खावना लांसै नामा? स्कुटिया साबि दंखायो नै। नानि दांनाङा, खारजालाबायगोन। बाजारसिम थांसै नामा? थांदो, समायथारदोंहाय दख'ना गोमोआ, समायथारदों मोजां। ओइ मा हरगोन? हाजो नुहुरलायो नामा? गामसा बैसागुनि मा जायो? बैसागुनि गामसा सोरबा बायनोबा नै लोगोफोर, दाम खमावनो हरगोन ना। गामसा दानो जोंना बिखुनजो उन्दैया।